नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय फुंबिलियाव नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन मैयानि समाव मोनाबिलियाव अर्थात मोनासि समाव जोंनि हादोरसानि देहा बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि पेजआव होदोंमोन जे चीन हादोरनिफ्राय आसामसिम लाबोनाय जाबायनो PPE। बे PPEआ 50,000 PPE स्पेसियली लाबोनाय जादों। दा बे PPE लाबोनायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावनाय जागोन आरो जों साफ्रोमबो बिथांखौ मान होनांगोन जे जोंनि आसामखौ रैखा खालामनो थाखाय आसामनि सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय बिथांमोनहा बा जोंनि सरकारा जेसेबां गोख्रों नाजागासिनो दङ बेखौ जों साफ्रोमबो साबायखर बावनांगोन। दा गिबियाव नोंथांमोना नायना लाग्रो बिथाङा मा होनदोंमोन। नुनो मोनदों बिथांनि पेजनिफ्राय लाबोदों स्पेसियली मोनसे प्लेनजों बिथाङा मैया लाबोना होफैदों 50,000 PPE किट। बबेनिफ्राय लाबोदों होनदों गंजौ चाइनानि गंजौनिफ्राय लाबोनाय जादों होनदों। बिथाङा जोबोद खुसि मोनदों आरो जोंबो जोबोद रंजानाय मोनदों बे खौरांखौ मोननानै। दा बिथाङा मैया मोनाबिलिनि समावहाय गुवाहाटीयाव थानाय लकप्रिय गपिनाथ बरदलै बेहाय एयारपर्टआव लाबोनाय जादों। बे एयारपर्टआव लाबोनायाव नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि मोनसे थासारि जाय जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद साबायखर बावथाव हाबा। दा बेयो PPE खौ गोबाङानो मिथियाखै जानो हागौ। जायफ्रा मिथिखादों नोंथांमोनहा भिडिअखौ बाहायनो नागारना होनो हागोन आरो मिथिखानानै जुदि नायोबा नोंथांखौ साबायखर बावनाय थाबाय। PPEआ जादों नोंथांमोना नुनो मोनदों पार्सनेल प्रटेक्टिभ इकुइपमेन्ट। पार्सनेल प्रटेक्टिभ इकुइपमेन्टआ माबि? दा बे जाहैबाय ड्रेस। डाइरेक्टलि बुंनो थाङोबा बेयो मोनसे ड्रेस आरो बे ड्रेसआ जागोन स्पेसियली ट्रिटमेन्ट डक्टरफोरनि थाखाय एबा देहा फाहामसालियाव थानाय जायसेबां सुबुंफोर हेफाजाबगिरिफोर दङ जानो हागौ नार्स हेल्पार गासैखौबो लानानै साफ्रोमबो बिथांमोननि थाखाय जाय ड्रेसआ गुबुन सासे पेसेन्टनिफ्राय गावखौ रैखाथि होनो हायो। जाय देहा फाहामगिरि बिथाङा गावखौ गिबियावनो रैखाथि होनो थाखाय बिथाङा बेबायदि ड्रेसखौ गाननो हानाय जायो। बे ड्रेसफोरा जानो हागौ गोबांथार बिथिंनि नोंथांमोना नुनो मोनगोन। बेवहाय नुनो मोनगोन गासैबो बिथिंनि मास्क जानो हागौ, स्पेक जानो हागौ, हेलमेट जानो हागौ आरो नङाबा आखाइनि हेन्ड ग्लभ जानो हागौ, जुथा जानो हागौ आरो स्पेसियली गस्ला बा लंपेन्ट बेफोर गासैबो थाजोबगोन। बेफोरनि गेजेराव गासैखै जयै पार्सनेल इकुइपमेन्ट बेखौ बुंनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव पार्सनेल प्रटेक्टिभ इकुइपमेन्ट होननानै खौसेयै जयै बे जथायै। दा जोंनि आसामनि बेलायाव बा जोंनि भारतनि बेलायाव नोंथांमोनहा गोबाङानो नुबाय थादोंमोन डक्टरफोरनि थाखाय बेबायदि ड्रेस गैथ'वामोन आरो बेबायदि ड्रेसा थायोब्लाबो दिनैनि बे कर'ना भाइरासनि थाखाय गैथ'वामोन बुंजायो। दा बेनि थाखायनो जोंनि आसाम सरकारा बेखौ बायनानै लायनो गोनां जाबाय बा चीन हादोरनिफ्राय लायनो गोनां जाबाय। दा बे चीन हादोरनिफ्राय लायनायनि थाखाय जोंखौ साबायखर बावनांगोन आरो बे हाबाखौ जोंनि थाखायनो मावनाय जादों। जोंनि साफ्रोमबो डक्टरफोरखौ जों रैखाथि होनो थाखाय जोंनि साफ्रोमबो देहा फाहामसालियाव थानाय हेल्पार नार्स साफ्रोमखौबो जोङो रैखाथि होनो थाखाय आरो सासे बेरामिनिफ्राय गुबुन सासे बेरामिनिसिम बारस्लायनायखौ होबथानो थाखाय बेयो जोंनि थाखाय जोबोद साबायखर बावथाव। दा बेनि थाखायनो जोङो आसाम सरकारखौ गले गले साबायखर बावनांगोन आरो नोंथांमोनहा सिनसियार जानांगौआ बेनो जोंनि सरकारा जेसेबां गोख्रों हाबाफारि मावगासिनो दङ बेसेबां खस्थ' खालामगासिनो दङ खुंथाया। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि नोगोरारिफ्राबो बे खस्थ'खौ बुजिनांगोन। दा बेनि थाखायनो जोङो बिथांमोननि आखायावनो हगारजोबबा जानाय नङा। जोङो जोंनि हाबाफारिखौ जों मावनांगोन। जोंनि हाबाफारिया नाथाय जोबोद गोरलै, बेनो जाबाय सरकारनि बिथोनखौल' जों मानिनांगौ। बे मानिनाया जाहैबाय स्पेसियली सासेनिफ्राय सासेनि गोजानाव थानाय गेदारिं जायै बेनो बयनिख्रुइबो बेस्ट। आरो नोंथांमोनहा साफ्रोमखौबो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनांगोन जाहाथे गुबुनफोरा मिथियालासे थानो नाङा। गुबुनफोर मिथियैफोरखौ नोंथांमोना बुजायनानै होनांगोन जाहाथे बे बेरामा माबोरै स्प्रेड जायो बेनि सोमोन्दै। मानो होनबा साफ्रोमबो मबाइल नाया, साफ्रोमबो गुबुनारि राव बुजिया, साफ्रोमबो गुबुन गुबुन आर्टिकेल फरायनो रोङा। जिहेतु बिनि थाखायनो बैफोरबायदि सुबुंफोरखौ जोङो बुजायना होनांगोन। जाय गोरों बिथांमोना फोरमायनानै होनो नांगोन जाहाथे गावनि रोंनायखौ गाव लाखोमायालासे थानो नाङा। दा बेखौनो खावलायहरनाय जाबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन खौरां नोंथांमोननि सिगाङाव बे चेनेलाव नुबाय थागोन। चेनेल गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेल थुनानै लाब्लानो जाबाय। चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।